जफादंआव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों जफादं आनसलिक माइनाव मेला फोरबो खुंनो साखाफारा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माइनाव मेला फोथार जफादंआव जफादं आनसलिक माइनाव मेला फोरबो खुंफुं आफादा 51थि माइनाव मेला फोरबोखौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम सानबानि बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोरनि गेजेरजों खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया थादनाय गैयै सोलिगासिनो दं। 26 नभेम्बर खालारनिफ्राय खुंजानो गोनां बे माइनाव मेला फोरबोआव हाबाफारि बायदि गिबि सानाव माइनाव मेला लांगोनाखौ बेखेवफैगोन बिटिसि सरकारनि मावफुं सोद्रोमा आक्सतास टिग्गा बिथाङा। बेबायदिनो हाबाफारि बायदि माइनाव मेला फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोसानाय बादायलायनाय, खेराइ मोसानाय, आलांगा, सावथुन दिन्थिफुंनाय, मिना बाजारफोर थागोन होननानै आफादगिरि अजित दैमारिया फोरमायो। फोरमायनो गोनांदि 30 नभेम्बर एबा जोबथि सानखालि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'आ अखाफोर थंब्लेट मेथाइ रोजाबफैगोन। जोङो जफादं माइनाव मेला फोरबो फालिथाय आफाद हिसाबै दिनैसिम जोंनि बे फोरबो मेलाखौ 51थि बाराव खुंनो थांगासिनो दङ। बे 51थि बार माइनाव मेला फोरबोआ फैगौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों बायदिसिना रंगिना संगिना रिंगु दामसा लोगोसेनो गोबां माने नायजाब खुला नायजाब लोगोसे खेराइ बायदि मैया माने हारिमु आफादनि रिंगु दामसाफोरजों गोगोमै खुंनो थांगासिनो दङ। बेयाव मिनि मिना बाजार चिलड्रेनफोरनि थाखाय बेबो थागोन आरो जोंनि फुजा कलर हाबफैनाय लोगो लोगोनो बायदिसिना मिनि पार्क बेफोरबायदि नुना मोनगोन। आरो सेथि दिन 26/11/2025 बुधबार खालि जोङो जोंनि जाखांफुनाय देंखोगिरि जेलसिं बर' बिथांखौ जोङो हांख्रायनानै लिंना लाबोदों आरो 30/11/2025 अर्थात जोबथि सानखालि बर'नि मुंदांखा देंखोगिरि इलिसा बर'खौ जोङो अखा थंब्लेट हारिमु मोनाबिलिनि थाखाय लिंना लाबोनाय जादों। बेयाव हारिमु बादायलायनाय जागोन। बेयाव गेजेरावनो जोङो 3थि आरो 4थि सानाव मोननै सेक्सननि मोसानाय बादायलायनाय थागोन। डान्स कम्पिटिसन आन्डार 12 आरो आन्डार 18नि मोसागिरिफोरनि। रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायहरनो मोननानै गोजोननाय मोनदों दि गुबुन बोसोरफोरनि बायदि जिहेथु जों देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों, बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरा जेन लोब लोब फैनानै जोंखौ अनसायनाय होफैगोन बेखौ आंनि माने माइनाव मेला आफादनिफ्राय आंनिफ्राय माने हांख्रायनाय थाहरबाय आरो। सिकिउरिटिनि बेलायाव माबायदि? सिकिउरिटिनि बेलायाव जों प्रखाखनफोरखौ पारमिसन इटिमिटि लानाय जाखाबाय। माने जोंहा निजा जिहेथु बियो जोंनि माइनाव मेला आफादनिनो यार्डखा नालाय जोंनि एसपि डिसि बिथांमोना बुंदों निजा जायगा नोंसोर माने जेबो प्रब्लेम गैयाजासे होनो हागोन बेखौ सिकिउरिटि हरनाय जादों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।